इलेक्शन्सफोर जिल्लानिफ्राय फैनाय गासिबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय थान्दै नोंथांमोन आङो बिश्वनाथ जिल्ला गहपुरनिफ्राय फैदों एसके बसुमतारी आदाया जेब्लाबो जोंनि जिल्लानि रायजोफोरनि जि सेन्टिमेन्ट मा जानानै दं जेब्लाबो खबर लाहरबाय थायो खिन्थाहरो बेबायदिनो नैबे सकल बिटिआर एकर्डखौ लानानै रायजोफ्रा माबायदि एक्सेप्ट खालामदों खालामाखै बेफोरखौ जेब्लाबो बै समनिफ्रायनो सावरायबोबाय थादोंमोन आरो most unfortunate बाथ्राया बुंनाबो लानांगोन बे मुभमेन्टआव प्रमद बर'खौ लिडारशिप होनानै बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ थार्ड टाइमनि थाखाय थार्ड फेजनि मुभमेन्टखौ लांनायाव गुदियाव आंबो दंमोन आरो बे आइडियाखौ 2013 आव आंनो एबसुनि डेलिगेट सेसनाव उत्थापन खालामनानै गृहितबो जाहोदोंमोन आरो 2014 निफ्राय आराम्भ जाफिनबाय बिदिनो मोनसे सम फैबाय मुभमेन्टनि समाव गोबां क्लोजलि दंफाबोयोमोन प्रमद बर'जों आरो मोनसे बे ग्रुपनिनो आं सासे नेहाथारिमोन एबसुनिनो बेयो जेब्ला आफादगिरि जाबाय जोंनि बिश्वनाथ जिल्ला दा मोननै जाबाय आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्टनि थेलामारा कनफारेन्सआव जादोंमोन ओमफ्राय आं सासे सेक्रेटारि जादोंमोन बिनिफ्राय क्लोजलि खामानि मावबाय थादोंमोन नाथाय बाथ्राखौ जेब्ला मोनदांनो हाबाय गिबियाव सासे गोथार मानसि गोसोआनोमोन जे 2016 निफ्राय 2016 नि जे एसेम्बलि इलेक्शननिफ्राय बिदि ओरैबायदि माने सोलायबाय बे समाव आंबो दंखायो जे RSS नि बै समनि नर्थ इस्टनि इनचार्ज ना मामोन बे बैशिष्ट बुजर बरुवा बै माबानि आरो नलबारिनि बेखौ गुग्रु खुलुमलायनायखौ आं नुबाय आरो बै जोंनि माबानि तेजपुरनि महाभैरबी मन्दिराव आरो बे समाव खिन्थु कंग्रेसखौसो सापर्ट होदोंमोन एबसुआ जिहेतु माबाया BPFआ माबाजों BJPजों दं नालाय बेखौ बिसोर होदोंमोन आरो खिन्थु माब्रै अबे जन्त्र मन्त्र खालामखो RSSआ बेखौ माने खबजालांनो हादों आरो बिनि उननिफ्रायनो मुभमेन्टनि जि धारा कमप्लिटलि माने डिरेल जाबोदों आरो जोंनि बड' नेशनेलिजमनि जि मोनसे धारानिफ्राय थांनानै आरो जोंनि जिल्लानि आं जिल्लायाव सनितपुर जिल्लानि मोननै थाम एबसुनि नेहाथारि जादों खेबसे थाम आफादगिरि जादों आंनि कलिग्सफोर जाय माने एबसुनिफ्राय ओंखारलांबाय दा बै समाव एबसुआवनो दंमोन बिसोरखौ सिन्थाय माने RSSनि ट्रेनिं लानो थाखाय अशोक सिंहलजों जगाजग खालामना होनायफ्रा फोरमाना आंनाव थानायखाय मोननायखाय आङो बे बाथ्राखौ UG ब्रह्मखौ जिहेतु जों आइडल होननानै सानोमोन बै समनि मुभमेन्टनि आरो थार्ड माबानि बेनोबो खिन्थालायदोंमोन आरो आं जे बुस्थुआ बोरैबा जासिगोन आं खिन्थु मोजां नुवाखिसै एसे सामलायाबा उफाय गैया बे समावथ' जोंबो डिभाइडेड हाउसखा BPF आरो बे समाव UPPL बेफोर बाथ्राखौ लानानै डिभाइडेड हाउसखा आनफर्चुनेटलि माने जों जाय मिन्थियो आंल' नङा जोंनि सनितपुर क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दाबो एबसुनि मानसिफोर दं आरो जों बैखौ थाल लानानै जों जेब्लाबो मिन्थिनानै इनफरमेसन होबाय थायोना ओरैबायदि जाबाय मोजां जानाय नंला बिदिनो फैनानै मोनसे सम फैबाय बोराबलायनाबो थाबाय बारा ओंखारबाङैबो जाबाय उनाव खिन्थु आन्दलन होनबानो थानो हाया रायजोफ्राबो लोब ओंखारो रायजो राजाखौ जोंनो फुदुंनाय BSc BTC एकर्ड जाखांनायनि उनाव जोंना रायजोफ्रा खुनु माने ओंखारफिनलामोन माबायाव मुभमेन्टआव जोंनो फुदुंफिननाय जाथारदों आरो गोबां कौशल गोबां बाथ्रा बिनि उनाव फैयै नैबे ओरैबायदि आनफर्चुनेटसिम नैबे 27 तारिख जानुवारि बेयाव आरो वान्स अगेन माने जोंनि माबाया सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजानि सेन्टिमेन्टआव बिराद आघात मोनबाय आरो दा दहाय आफादगिरिया बुंदोंमोन जिल्लायाव मा सानलायनानै दङ रायजो राजाफ्रा बेफोरनि एसे रिपर्टफोरखौ होलायबा मोजां जागौमोन आंथ' दा माने नोंथांमोननि क'क्राझार जिल्ला चिरां जिल्ला उदालगुरि बाक्सा रायजोफोरनि माबाया मा एक्जेक्टलि आं मिन्थिया दा एसे बुंलायनायबा मोजां जागौमोन आरो खिन्थु सनितपुर आरो बिश्वनाथ रायजो राजाफ्रा
मोनसे आसानि बन्दी जानानै दङ मोनसे आसायाव बन्दी जाना दं आरो ओरैबायदि माने फल्स प्रपागेन्डा खालामबाय जे बिटिआरआ एक्सटेनसना मोननै जिल्ला एक्सटेनसन जागोन माइनावस्रि आरो हलंनि आरो बिनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा हाबजोबगोन दा नोङो आसायाव मोनसे सिमां नुना थानाय मानसिफोरखौ एथ' हठात नों माने जाया होनब्लाबो माने मानि होजोबनो हानाय नङा आरो बुंनायाथ' गोबां बुंबायबो आङो ओमफ्राय उइथ जेब्ला माबाखौ नैबे एमअएसखौ माने हिराचरन नार्जारी सारमोननि खेबसे बै माबा आर'नाइ हटेलाव बिजिरलायबाबो आंबो बेयावबो बाथ्राखौ लाखिदों नोंथांमोननि बिजिरनाय लिरनाय गावनि मोनसे सेल्फ स्टाडि कनस्टिटिउसनजों लानानै नायनाय प्रभिजन बेफोरजों हमनो हाबाय जे बिटिआर सुक्तिनि बे माबा जि एमअएसआ जिबायदि ड्राफ्ट बानायनाय जादों बे ड्राफ्टिं डिभाइसजोंनो जोंनि माबा सिमांखौ सेस खालामखादों आरो माब्रै कन्टिगुवास खुनु बयदे कन्टिगुवास माने फार्स्ट मिनिटनिफ्राय आरो गैखाथारा आरो माने जोंहा जे उदालगुरि जिल्लानि खाथिनि मिथिथारो आरो आं सनितपुरनि आं मिथिथारो खुनु बयदे कन्टिगुवास गैया नट लेस देन माने 15 to 18 किल'मिटार्स बेयावसो बर' गामि मोनगोन नोङो अबेयाव मोननांगौ जाखो बे रेभिनिउ भिलेजाव दिखियाजुलिखौ नांनो थाखायब्ला मोनहैनोब्ला ओरै साहा जुदि माने हाजो सेर सेर अरुणाचल सेरजों जुदि लानोब्ला बेयावबो 10 किल'मिटारसो डिफारेन्स दङ बेनिफ्राय हादानसो आरो खुनु रिकगनाइज भिलेज नङा रिकगनाइज फरेस्टबो नङा रेभिनिउआथ' बाद हो खुनु धरननि रिकगनाइज भिलेज गैया आरो दिनैसिम पन्सायतनि राजबो गैया आरो खालि भट होनो मोन्थायल' माने आइडेन्टिटि कार्ड दङ होनबा भटार आइडिल' दं आरो खुनु बेबायदि गैखाया आरो दा दाख्लैनि नटिफिकेसन होबाय नुबाय मा होदों केटागरिफोरखौ माने रेभिनिउ भिलेजखौ मेनसन खालामनांगौ सार्कोलखौ खिन्थानांगौ बेनिफ्राय माने कनसार्न माने एसेम्बलि सेगमेन्ट कनसार्न माने मा होननानै बुङो बे बिटिसि माने काउन्सिलनि माबा समष्टि बेखौ खिन्थाजोबनांगौ माखौ खिन्थानो बुंना गैया रेभिनिउ भिलेजबो खिन्थानो हाया सार्कोलबो खिन्थानो हाया मानो होनबा रिजार्भ फरेस्ट एरिया पुरा रिजार्भ फरेस्ट एरिया आरो सनाय रुपाय बेफोर खिन्थु माबायाव क्राइटेरियाव होखानाय जायाखै आरो गैखाया आरो दा एक्सक्लुजनाथ' जागोन बेथ' खाथांनानैखा पुरा फिजिबिलिटियानो मिलायजोबखायो आरो बै ड्राफ्टिं डिभाइसनि बाथ्राखौ माबोरै जोंखौ धंस खालामदों आरो बेखौ मानो रेक्टिफाइ खालामनो हायाखिसै दिल्लीसिम जों जुजिबायनानैबो बे बाथ्राखौ बुंनायावनो आंनि न'आ एटेक जालायदों आरो एबसुनि मानसिफ्रा माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ लांनानै बिटिआरनि हेंथा मावदों होननानै बिटिआरखौ नाङा बेनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलसो नांगौ होननानै बिकेडब्लिउसि नांगौ होननानै एकदम बगास माने बाथ्राफोर आरो दिनैसिम अन रेकर्ड माने बिकेडब्लिउसिनि फेभाराव बुंफेराखै आरो आं मा मिडियाफोरजों जेब्ला इन्टारेक्सन खालामो आं बुंबावो आरो आङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनिसो समर्थक बिनिसो आं आन्दलन खालामदों माबा कसारि अट'नमास काउन्सिलाव आंहा बे जेबो माबा गैया थेवबो बानायथारो जे एकदम आरो मिडियाया दङ बे माबाया बड'लेण्ड रादाब ना मोनो एकदम ननसेन्स मोनसे माने बर'नि मा नाम बियो नङा बे मैखोमनि नामा औ खालि माने प्रपागेन्डा जेबो नङा ओरैबायदि चिप प्रपागेन्डा खोनासंजाया आरो बेथ' इउटिउबार नोंथाङा जायखौ बुंदों धनसिं बेथ' आरो बेफोरजों टाइमबो गारनो लाब गैया आरो बेबायदि माने माबा खालामनानै दा बेबायदिनो जों सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा आसायाव बन्दी जाना दंथ'यो बिटिआरआ माने आंथ' माब्ला कमिसना बेरायगोन माब्ला थाब रिपर्ट ओंखारो बेखौसो नेगासिनो दंथारो आरो जै दिनखालि जोंना नेगेटिभ जाबाय जोंबो न' सोंहैनोसै एबसु लिडारफोरनाव जोंनाबो आरो रायजो राजाफ्रा बोरो नोंसिनि बिटिआरआ जोंनो दा नांसिगौ होननानै नैबे 15 थारिखआ लास्ट डेट होदों नामा माबाया बिनि सिगां जोंबो देखायनानै ज' फैनानै कमिसननि माबायाव अफिसाव मेम'रेन्डामखौ होफैनो नागिरदों आरो गामिनि लिस्टआथ' दंखायो बे जेसेबां माने गामि एरिया बानायदों आंनि समावनो बानायनाय आं एबसुनि माने डिस्ट्रिक्ट माने लिडार थानाय समावनो बानायजोबखानाय आरो मेपआबो बेनिफ्राय गामिनि लिस्टआबो गासै 1100 माने 49 खान गामि नै माबानिफ्राय फार्स्ट न'निफ्राय लानानै माबासिम आरो सिमलगुरिसिम आरो बेखौ जों होदोंमोन आरो एसे जग्राफिकेल माने माबा नायोब्ला
फरेस्ट एरियाफोरखौ जुदि खेबसे दाजाबफायोब्ला दहाय माने आदा सानसुमा बुंनाय मथे माबानिफ्राय जुदि 5 नयनिफ्राय हलंगि दैमासिम सेसा दैमासिम बेयाव जिखि थाया माने खोलानिखौ माने एरियाफोरखौ बुंनानै एकर्डआव लाबोयोबा बेयावबो एसे चान्स थायोमोन आरो खिन्थु ओरैबायदि होखाबाय कन्टिगुवास भिलेज जानांगोन आरो हेभिं ट्राइबेल माने मेजरिटि ट्राइबेल पिपल अबाव जानांगौ जाखो बियो दहाय माबानि बालिपारा ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा बुंदों बेल्ट एरियाया बिराद मोजां आइडेन्टिफाइड एरिया नटिफाइड एरिया खिन्थु खुनु बयदो मेजरिटि ट्राइबेल गैखाया गोदोनिफ्रायनो जायनि थाखाय टिएसपि ट्राइबेल माने साप्लान एरिया बानायलायनानै होदोंमोन बिनि रेकर्डफ्रा दङ बिनि नटिफाइड एरिया बे नटिफाइड एरियाफ्रा माखासे दं आरो अफिसियेलि खिन्थु दा थानाय बर' रायजो राजाफ्रा खिन्थु बेयाव गैला आरो बे नटिफाइड एरियानिफ्राय मेक्सिमाम इनक्लुज जानानै दस्रा इनक्लुज खालामनानै जों ओरै साहा फारसे माने माबायाव रिजार्भ फरेस्ट एरियासो दं आरो दा क्राइटेरियाव मिलाया आंनि माबाया खावलायनाया बेनो नोंथांमोना जि माने बाथ्राखौ लानानै मोनसे मुभमेन्टखौ मोनसे माने फोथांफिननायनि माबायोब्ला मोजां जागोन आरो जोंनि जिल्लानि बोराबना थानाय रायजो राजाफोरखौ बे मुभमेन्टआव बाहागो लाहोफिननो थाखाय सम आवलायनाङा नङा नांगोन मानो होनबा नैबे 15 थारिखनि उनाव कमिसननि माबायाथ' नेगेटिभ फैखागोन जोंना हाबखाया आरो बिनि बोराबलायनानै बेसे गोबाव सोरजों बुलायगोन बिराद गोबाव हयथ' थांलाय फैलाय खालामनो हानायनायबो नंला खोमा आरो साननैसोनि उनाव आरो बिदिबो जानो हागौ आरो बेफोर माने परिस्थितिखौ नायजोबनानै थेवबो मोनसे आसा दं सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ जोंनि मोनसे माने थांना थानायनि मोनसे माने अक्सिजेन बायदि बेखौ माने बुङोबा रावबो थानो हाया लासैनो सम नांगोन आरो हयथ' नोंथांमोना मुभमेन्टखौ बे जायगानिफ्राय खालामग्रोजोबनांगोन आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बाथ्राया फैदों